एसे सिरियास माबा जाथारबायगोनलै गब्र'जोब्बाय नै मारै जाखोलै सनितपुर जिल्लायाव जुलि लागोन आगै सानैजों संसार जागोन. Good morning and welcome back to my Son of Botland YouTube channel. Friends, today we are in Arunachal. बेहाय उन्दुदोंमोन जोङो नै दा बेनिफ्राय सिखारनानै थांनांगौ सिखारबाय आरोखि थांनांगौ दायो पेकिं खालामनानैहाय ओमफ्राय दिनै 600+ किल'मिटार सालायनांगौ अरुणाचलनिफ्राय डाइरेक्ट न'आव सालायगोन आङो नायनोसै र' खयथायाव ओंखारनो हायो खयथायाव सहैनो हायो 12 घन्टा 14 घन्टासोथ' नांखागोन बेसेबां हायो इसेबां स्पिडआव थांनाय जागोन ओमफ्राय ओरै आलदा आलदा जाजोबसिगोन आरोखि बै माखासे लोगोफ्रा गुवाहाटिनि बिसोर थालांसिगोन जरहाटनि दं नगावनि दं गुवाहाटि बिसोर आलदा लामा थागोन ओमफ्राय आङो मा होनो तेजपुर लानानैहाय थांसिगोन आरो गुड मर्निं ब्र गुड मर्निं हल रेडी আপনার रेडी হইছে আচ্ছা चलो मे बी टेंस फैनायसै ओमफ्राय रेडी ओके निकल जाऊंगा So guys, we are all ready now. We are about to move. Ready all now, bhai? Ready? चलो उसको ऑक्सीजन लेना है थोड़ा और इसलिए ऑक्सीजन ले रहा है तब तक मैं भी ग्लव्स पहन के रेडी हो जाऊंगा गरमाव बिराद टाइट जायोलै हाबलाया बे गोलोमोना सिथाबो ओमफ्राय नों गुसुं गानब्लाबो बारा सेफटि मोना आङो ओंखायनो गोलावखौनो गानो आं गरमाव मानसिफ्रा गुसुं गानो but for me it's all about safety so safety first. Let me check the Bluetooth. It's on. Yeah, it's done. I can talk now. ओंखारबाय लोगोफोरनो दा लामायाथ' हाइफाइ आयो गोलैनोलै सेल्फी तो बनता है भाई जाने से पहले रिल्स बानायग्रा जायगा बेनोमोन नैबेनिया दसेनो मोनफैबाय माथो एसे ड्रन शुटफोर लानो मोनोब्ला ओरैबायदि मोनखागौ बे भिउसखौ दा बुंसै आरोखि आयौ दाउ फुनायसै नामालाय मासे जों गोजौआवनो रेस्ट लादोंमोन मैया बेहाय ओरैबायदि बरिया भिउस फैयो बेनिफ्राय नै दा सानना एसे उल्थाखायहाय आलदा नुदों आरे डोन्ट यूज मोबाइल फन व्हाइल राइडिं और ड्राइविं So guys, दा नै ओरै सफैबाय ओमफ्रायहाय बर्डार जों एक्जिट खालामनोसै जों माने आं फैग्रोदों नै बिसोर बेसे गोजानाव दंमोनथाय इसोरखौबो गेटआवसो नेनायसै आङो एसे गोजान थाबोबाय जानांगौ बिसोरो माबाल'सो लांबायलै टाइमाबो नै जों 40 ग्रुपआव ओंखारदोंब्ला स' दायो 20 जागोन नै 18 होमब्ला मा नांखो 40 मिनिट्स बिदिल' नांबाय मैया ओमफ्राय बेखौनो गोबाव लादों फाग्ला बायदि स्पिडआव फैबाय नै गेटना बेनो इसोरखौ नेनायसै आरो आं 10 मिनिटसो नेनानै हासिगौ बोरैबाब्ला सोंगोन नामा राहा होथेगोन नामा आं मिथिलालै मा खालामनांगौ थाथ'नायसै आं बिसोर फैजासे मैयानि एन्ट्रिनि माबाफोर होनांगोन खोमा स' लेट मी वेट फर देम हियार दा लोगोफोरनि बर्डाराव दङ बेनो बर्डारा ओमफ्रायहाय जों बेनिफ्राय दा आसाम ओंखारनानै थांसिगोन आसाम ओंखारनानैहाय दा सनारि बारलांजोबनानैहाय आङो मा लामा लागोन आफ्टार सनारि जों जयैनो थांगोन थांनायालाय ओमफ्राय काजिरङा जानानै थांजोबखागोन नालाय दाखालि फैनाय काजिरङा लामाजोंनो ओमफ्राय जेब्ला नगाव मोनो नगावआवहाय आं गावगोन आरोखि बिसोर नगाव बाइपासजों डाइरेक्ट गुवाहाटि जानानै थांसिगोन ओमफ्राय आं थांगोन जाहैबाय तेजपुर रड लासिगोन आङो तेजपुर रड लानानैहाय ओरै ढेकियाजुलि उदालगुरि तामुलपुर बाक्सा ओरै बङाइगाव ओमफ्रायसो बड'लेण्डआव सहैगोन आरोखि लोगोफोर बेबायदि दिनैनि लामाया स' गासैजोंहाय 631 किल'मिटार दङ 631 किल'मिटारावहाय आं दा 37 किल'मिटार सालायबाय होमब्ला 600नि एसे गाहायाव दं आरोखि बेखौ आं जेने थेनेब्लाबो दिनै काभार खालामजोबनो हागौ ओमफ्रायहाय गाबोन अखा नायोब्लानो आरोबाव आं मोनसे राइडआव ओंखारफिननांगौ बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट खालाम दिनैनि ब्लग ओमफ्राय दिनैजों मोनबा जाबाय दे नै आं सानबा जाखाबाय दिनैजोंहाय ओमफ्रायो हजोंनि नेक्स्ट राइडनावहाय आं गैयाब्लाबो सानबायानो जाबावगोन
बिराद गरम अयथासार गरम हरावथ' एसे गुसुजोंहाय गोजांनाय मोन्दों आं स्लिपिं बेग लांफायैनि जाहोनावहाय बेडशिटखौनो आं खावसे बनानै खावसे जोमना बावलायबाय लोगोफोर दिनैबो जायखिजाया राइटना बेफोरबायदिनो जानो हागौ होमब्लासो इन्टारेस्ट मोनो दा नायनो र' हजोंबोथ' गरम जाखागोन आं थांगोन जायगायावहाय जिथिया सहैगोरब्ला नोंथांमोननो आपडेटखौ होबावगासिनो दङ बेफोरबो सहैबाय दा ओमफ्रायो फिनसिगोन जोङो Let me exit the gate now. Yeah, welcome to Assam. दा आसामाव हाबबाय डिब्रुगड़ा 69 किल'मिटारनि दहाय बिलाइजों नुहुरैया ओमफ्रायहाय आं बिसोरखौहाय 9 मिनिट नेफैबाय लोगोफोर 9 मिनिट 9 minutes I have been waiting for them. दा बारलांबाय नै जों थांगासिनो दंसै दायो ओरैबादि हिट जायगा बियो बागान साहा बागान breakfast time for breakfast now. दा फुरि जागासिनो दं जोङो एसे उदै मोजां जानायनिखौ होबाय नङाब्ला जाब्ला गेस जायो दा बुस्थु जायोब्ला लासैनोहाय गेस दा आलदा जानोसै हम अभी फाइनल बाय बोलेगा जिंदगी की नहीं बस आज के लिए बाय फिर मिलेंगे बियारे मत আহিবা दे জানুৱাৰীত হ'ব सबे আহিবা লাগিব दा थांसिगोन जों सानैया ओरै सदिया दिगबय एन्ड सदिया ओमफ्राय जों थांगोन दायो गुवाहाटि माखासे आं थांगोन बड'लेण्ड आं हारसिंनो सिबलांसैलाय आलदा गारलांलायसिगोन आंखौ हारसिंनो माने सबे आमिथ' एकेलगे हानाय ना उपाय নাই बेयाव এনেखाय হয় चलो बाय बाय Guwahati left, Jorhat left, Dibrugarh right. Okay, I'm taking the Jorhat road now. This is the place. जों दाखालि बेहाय सर्भिस लांदोंमोन रुख' दादा ओमफ्राय लेफ्ट yes ओरै राइटजों हायब्ला जरहाट थांबाय आरो सरि डिब्रुगड़ थांबाय राइटजोंहाय रेस कारेगा क्या स्कुटि बन थादों दां नोंसोर थाग्रा मोजां जायगा दङबा आं सिबनोसै होमब्ला दे नोंसोर दा फैदो होमबा दे औ लेटद्राय जाहैगोन ना दे होमब्ला फैबाय थादो नोंसोरो दे खबरा ओरै जाबाय लोगोफोर दा सासे थाबोनाया सनारियाव दङनो ओमफ्राय दा बेनो फैनो माबानो गैया आरोखि उन्दुनानै सिखाराखैनो ओमफ्राय दा बे मानसिखौहाय बियो गियाना नेनानै लाबोनांगौ ओमफ्राय बिसोरो दा अनुपजों बेजोंमोन ना ओमफ्राय ओरै सिगाङाव लिड लाबायमोन दा थाबोबाय बिसोरो ओंखायनो आं सिगांग्रोनोसै बिसोर फैबाय थाथोंसै आंनि दाबो 500 दंबावखायोलै 100ल' इसे बारदों 500 फुरा दंबावो दाबो सिबनोसै होमब्ला जाबाय ना हले हारसिं थाबैनो सहैनायसै आं बिसोरजोंब्ला लेट जाबावगौमोन ना मोजां मोनबाय आं गाज्रि दा मोनसेलै अनुप लोगो मोनलायफिनसिगोन देनांहाय बिराद लाब होगासिनो दङलै माबायदि सालायबोगासिनो दं आं स्पिनाखौहाय नै 8:15 नाव मोनहैनाय जाबाय नङाला दहायनि टाइमा 11:00मोन दाबो माबाफोर रेस्ट लाहैला बिदि जाहैनाय अबसे आं दाबो थाथ'वाखै नन स्टप सालायगासिनो दङ माबा दंबावो दा बेखौ नायोब्ला 447 किल'मिटार दंबावो दाबो देरगाव 23 नुमलीगढ़ 51 बखवाट 67 गुवाहाटी 300 गोगोम दङ नै जेबो नङा बे राइडारफोरनो नामा गुवाहाटीखौथ' दान सहैबाय आंथ' गुवाहाटी बारलांबावनांगौ ना हनै चलो साइडफ्राव हगारना हो खाथिनो नोंसिनि खाथिल'खा हगारजोब गोजाननिखौ थांनो हो खाथियावनो थांलाय फैलाय खालामबाय थाथ' लासै ओंखारबायलै सिलेबाय साइकेल नागिरबोगासिनो आं लोगोफोर साइकेलमान गैया नै सान्दुंल' दंफांफ्राबो सिङावसो बाहेरायाव ओरै ओंखारफैनाय गैया अयथासार सान्दुं थाथ'गौसिम आङो खाथि रैथ्रि मोनबाय 3 घन्टा कन्टिनिउ सालायबाय आयो सयथिबो नाङालानो जाबाय दा आं नांलाबो अजाया कन्टेन्ट जासिगोन माने थाव जोबनानैहाय गारिया नांबाय जागोन आरोखि आंनि टाइटेला दा बायसान्सआवहाय थाव जोबमा नाङोब्ला थाब लाखिबाय थानो बायोलै ओंखायनो मा सानो आङो
फुरा 100 सालायनानै सोनायनि इदि सानो आरोखि ओमफ्राय दा हनै 100 सालाय ओरै 100 बारफैजोब्बाय इनि सिगांबो दिफुआव बारनानैहाय दा दिफुआनो मोनना माथो जारलासो जाबाय मोननैसो रं साइडआव मोनबोबाय बेहाय हाबनो बानानै हाबाखिसै आङो सिदा थांबाय थानायखायहाय जारलालै 117 थांखाबाय नै बे 10 किल'मिटार थांदोलै दिफु मोनला ओमफ्राय मोनना लागैलै नारदो आं दा नुमालिगाराव दङ ओमफ्राय नैबे नुमालिगार टाउन ओरै लेफ्ट साइडथिं हाबबाय आंनिथ' सिदासो जागोन सिदाब्ला थिगैनो दं आदसा हनै दिफु मोनबालै इन्डियान अइल दाम गोसानि सोखानोसैलै फुल करो XP डालो XP XPनि दाम 14 लिटार 1460 हाबाय नै मोनहां जाबाय काजिरङा 35-36 किल'मिटार दं बेनिफ्राय आं डाइरेक्ट काजिरङायावसो थाखानायसैलै थाखाले दै गुसुब्लाबो काजिरङायाव लोंहैनायसै आं आयदै गान्दा लोंग्राखौ लोंहैखानायसै दै गुसुआ गान्दा नुबावब्ला दा नायबावगोन नामा लोगोफोर ना नायले दिन्थिगोन र' सिना खालाम आं दा काजिरङा नेसनेल पार्कआव हाबफिनबाय लोगोफोर बेनो नै नोंथांमोना नायफिन खेबसे जायफ्रानाखि दाखालि ब्लगाव नुवाखै नोंथांमोना नुफिनगोन एसेबां देखायगोन आङो बायसान्स बोरैबाफोर नुसनबायब्ला गान्दा नुब्ला देखायहरनायसै ना मा बुङो गोजानाव गैले लोगोफोर गान्दा नुग्राखौ बोननोसै नै नुथारनोसै फाग्ला बायदि सालायबायलै आयौ थाथ'नाय गैयि उन्दुनो ओंखारनाय हारसिं महाय खारलांखो बबेबा थाबोबाय बबे जिल्लायावबा थाबोखो मा मिथिबावनो आं मालाय आं एसे मोजां थाथ'नायसै एबार थाथ'बाय माला रुइस्रिजोबबाय मोनबाय आथिङा मोजां रेस्ट लानानैहाय गारसोबायलै हाबफिनसै नन स्टप डाइरेक्ट उदालगुरि होगोन आं एबार नन स्टप उदालगुरि नोंथांमोननोहाय दाथ' गान्दा नोंना नुवा आं बुंनो रोङा गान्दा दिन्थिनायदोंमोन नालाय दा मैदेरखौनो दिन्थिसाबनायसै आङो मैदेरखौ नुबाय आङो गान्दा गैयिनि र' गान्दाखौ नुब्ला दा दिन्थिनाय जाबावगोन र' एफा मोजां गांसो जाबोबायो माय मालायफोरनावलाय थांनानैलाय न' सिफायला बायहैनोब्रा बिसोरलाय बेखौ आराम जाबाय थाबानो जायो दा थांलै जों गामिजों लाखिगोन बैयो थांथोंल' र' हारसिं थांथों मा खालामनो हायो जों दावखोबावनि लोगोफोर दे एसे गोजानै दंबावलै थाङागौआ नै नगाव 53 थेंक्स फर भिजिट टु काजिरङा नेसनेल पार्क दा नै एक्जिट खालामबाय लोगोफोर काजिरङानिफ्रायहाय ओमफ्राय आङो दा ओरै जानानै थांगासिनो दङ नालाय सिदा ससेनिफ्राय आं दा राइट लागोन जाख्लाबान्दा ओरै एरायगोन आं तेजपुर रड लागोन आदसा थावा दहाय आं XP सोबोनाया माने ओरैबायदि जायो दा लं जार्नि दा बहाय हिट जायोना गारिफ्रा बिरादनो कुल खारनोब्रा XP सोयोब्ला ओमफ्राय एसे स्मुथ जायो ओमफ्राय माइलेजआबो बारा होयो बियो दामा एसे बारा जेबो नङा सोजायो ओंखायनो सोयो आं सम सम गेजेर गेजेर सोनांगौ XPखौबो दा नै जों एसे गोबावैनो सालायबोबायानोथ' आं XP सोनानैहाय 300 बारा कमप्लिट खालामबाय दे लोगोफोर किल'मिटार दंबावो दाबो थांनांगौ 200 बारा दंहैबावो 300नि एसे खाथियावनोखा लामा सोलायनोसै नै ओरै नगाव सिदा थांबाय थाबाय दाखाल लांफैनाया ओमफ्राय आं दिनै तेजपुराव नैबेजों हाबगोन राइटजोंहाय ओमफ्रायो बेनिफ्रायहाय उदालगुरि सहैग्रा लामा बेनोखा नोंथांमोना बे लामाखौ नायदो जोंबो खेबनै खेबथामसो ब्लक फैबाय अबावसो जेबो नङा नायबायानो था ना मा होनो मा इन्डिकेटरबो गैया माबो गैया बोरै खाथियाव नायहैब्रा दुम दुम होननायजों लानानै खारगोन ना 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 सनितपुर जिल्लायाव जुलि लागोन आगै सानैजों संसार जागोन दिं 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 रिपिट सनितपुर जिल्लायाव जुलि लागोन आगै
सानैजों संसार जागोन ट्रां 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 औ नायदो नै तेजपुर 23 दिखियाजुलि 54 बालिपारा 42 किल'मिटार साना सोनाबहा ओंखारबोथों थेवबोनो आंनि जाखागोन बुरलुंबुथुरनि दैया रानज्रिंथों थेवबोनो आंनि जाखागोन सोर गैयालै मिथिया सोर बिबा हायद्लाबायनायखौ लोंलांनाङासैलै दे মিঠা হয় না নয় হ্যাঁ আছে দে মিঠাটো দে আজ एसे जिरायथ'नोसैलां मोनो साइख्लुमावबो रेस्ट लानोसै साइख्लुम दङ नै बेखौ बिदिल' फैबाय आं दा तेजपुर मोनहां नालाय खमलै बिदिनो एसे लोंजोब्बाय माथो थोआखिसैलै मोनसे नङावबाय आं ओंखामाखौ उदालगुरियावसो जाहैनोसै दा ओंखाम जानांगौला थेन्थ'नानै सालायनो हाखानाय नङाबो ओंखाम जानांगौला तेजपुरावहाय डाइरेक्ट होफैसिगोन आं उदालगुरि तेजपुर सफैबाय लोगोफोरनो दा आंनि सिदा थांबाय थानांगौ मिसन सारियालि हालायलै गरमा सयथिबो बेफोरखौ नायना गोजोनथ'नाङासै थाथ'लां जायोलै बेबो दसे हेलो दाबां अरे जाने दो ना नाग्रां बायदि फोरानबायलै दुगा नायखा माथो ओरैजों जोंनिजों नै हगारदो ओरैहाय आं रागजोंबाय ओरैबो एफा नेनांगौ ओरैबो आरो नांफैजोबा थांदो मादै थांदो बारदो दे बारदो थेखाबायमोन आं थाथ'नो नागिरोलै बेवहाय आं मानिलै एबार हाबनायसै आं लेट जाबाय हगारजोबदो आङो गासिनबो हगारजोबदो मानिनाय गैले आंनि सिगाङाव गंसेबो गारि खानोमोनलै एबार बारजोबनायाव दङ हगार एब्रेनायाव दङलै मा जाला जा हगार नोंखौ हागौ नामा हानायखौ हाले दुगा खालामजाया गाबोनबो जानांगौनि खोथा दङ दिनै जाखांजोब्बाय गैले माइरं गैले होनना जायाना बे हेलो मा लाना फा ओइ व्हाट इज दिस मा दरसे दलरा दिखियाजुलियालाय दा दिनैलाय दिखियाजुलि मोनफैबाय लोगोफोरनै ओमफ्राय ओरैबायदि दरसे दरला बन्द' जोबनाय मानि बन्द' दिनैलाय महाय गावलायदों महाय बुलायदों हगार मोनबाय ओंखाम उखैबाय आं उदालगुरिनि ओंखाम जालासो उखैगायो ओरै फैब्ला नुवाखै माहायनिफ्राय फैना उदालगुरियाव ओंखाम जाफैदों अरुणाचल बा जरहाट शिबसागरनो मानो नगाव थगाव काजिरङा गलाघाट गारबोजोबा तेजपुर गारबोबावनानै उदालगुरियाव ओंखाम मा दं उदालगुरियावलाय गोथाव जायो उदालगुरिनि ओंखामा र' बेजोंसो उखै गालांगोन आं रौता सारियालि मोनफैबाय लोगोफोरनि दायो आं सालथे बस्थाखौ लिंहरदों बेजोंहाय उदालगुरिनि ओंखाम जानोहाय दाना ओरै आग्राजोंहाय भैरबकुन्द थांबाय सिदाहाय डाइरेक्ट उदालगुरि बारस'हैजाबाय बेबो टाउनखौ थबस'नो ओमफ्राय ओरै लामा टाउन हाबबाय नै आं सिदाबो बारस'लांनो हासिगोन ओमफ्राय ओरै सालथे ओंखारबोगोन ना बेखौहाय बै गुदुं सिङाव नेनायसै आं सयबखौहाय आंखौ बिराद थगायनानै लेट खालामबाय दिनैहाय वेलकाम टु उदालगुरि टाउन लोगोफोर आंसो वेलकाम खालामदों नोंसोरखौ जों ओरैहाय नै बड'लेण्ड हटेलाव ओंखाम जानो थांनायसै अमा बेदर थिगसे जाना ब्लड टेन्टन ओंखारगुलायनाय जानो थांखानोसैलै हटेल बड'लेण्ड थोरसि मा दे माथो उदैया फिसा जानानै दं नोंलाय लैदों नामा उदैया लैदों नामा नोंलाय हा जिमसो लादों नामा मानसियालाय जिमसो लादों नामा लैमादों माथो ना फोलैदोंसो माबालाय नराथावलाय साला सबायबो साला थगाय
Saya sana जाबाय माथो हले मोनफ्लानानै हाय बड'लेण्ड हटेलनि अमा गोरान जानो दाबावो जे फैयोब्ला जाफै खेबब्रैसो जाजोबबाय आं बेहाय थांफादोलै सालिथो हालैलै सालि हालै नोंखौ नोंनि संना जागौ होनना गोसोखांनानै दं चिराङाव बादा होग्रा दंसोना नैबे ओंखायनो बांसिन सालथे मोनसे लुदोलै अमा उदै नांबावनो मोनसे सालथेया उदै सेमबायना थगायदोंमोन ओंखाम जाखां गेन्द्रा द्रा नुबाय नै फोलिफ्लालाय अरा लटारियाथ' बैनिफ्राय लादोंमोन सालथेजों दाखाला थगायना फानबाय जायाखिसै बड'लेण्ड थोरसिया रायनोसो फैदोंमोन ना आदाखौहाय गैया मानसिया होदोरा होजों सालथे अनना लिंब्लाबो बिदिनोसैलाय नोंना दा हराव गोसो सोलायबा मोनहैगोन आं फन खालाम लोगो मोनफिनगोन थाबैनो दे दे थाबाय दे ओंखाम जानानै ओंखारबा लोगोफोरनो ओमफ्राय दा नै लोगोफोर आं उदालगुरि बारनोसै दंथ'यो आरो बेनो टाउन बारबाय नै गिदिंबाय आं ओमफ्राय आंनि रायज्लायनांगौ एसे माबा माबि खोनाबाय जानांगौ गय जाना रायज्लायदों नालाय गयआ मोनसे बुस्थु गोखै फिथाइ जादों आङो ओंखाम जानानै जिरायथ'नायावहाय सानै फंबाय शिलंआव थांदोंमोन बयनिबो सफैदों ओमफ्राय फिथाइखौ दिन्थिदों आरो जासिदों एसे जासियालाबो बिना जाखानायसैमोन आं आंनिया प्रब्लेमा बेनो ओंखाम जाखांबाथाय थेन्थ'नायाबो जै नों बाइक स्टार्ट होबाय सालायफिनो बे थेन्थ'नायाबो स्टार्ट जाफाखायो होमबा मोजां जाबाय दा बेखौ खैसिब जानानै सालागासिनो दं नै थेन्थ'नाय होखानोहाय थेंकिउ फंबाय मोजां बुस्थु होदों आंनोहाय लाजिहां मोखां नोंनि गफाफोर बादि खानाय रुमबां नोंनि जेन्थ'खा गाबनि मेगना नोंनि मै फेलेंगिनि गन्थङा नोंनि नारें सुबादि गन्थङा नोंनि नारें सुबादि आं दा मोनहां जाबाय नै रङिया मोननोसै बावले तामुलपुर बारबोजोब्बाय आङो एसे थाब फैनो सानदोंमोन फैनायलाय फैदोंआनो आङो ओमफ्राय माखासेयावहाय दा नै बेलासिनानै मोसौ बायदिसिना बारस'बाय बिदियाव एसे स्ल' जालाङो स्पिडना नों एखे लेभेलाव सालायनो हाया रङिया दिनैसो बोखोनायनि लोगो मोनबाय नङाला होथेनायनि लोगो मोनखायो बेखौहाय बालायलायखायो होथेनायनि लोगो मोना नेबाय आं थानाङा बेखौहाय एसे सिरियास माबा जाथारबायगोनलै आन्दासावहाय मा जेबो जायाखै आयै जादों नामा गब्र'जोब्बाय नै मारै जाखोलै सेस फाइनालि सापागुरि सौबाय लोगोफोरनि आं दा सापागुरि दङ ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांखानायसै दिरिगिरिलै बिराद इमारजेन्सि आं 610 किल'मिटार थांजेनबाय लोगोफोर सापागुरिसिमाव नै ओमफ्राय आं सापागुरिनिफ्राय 25 किल'मिटार थांबावनांगौ होमब्ला बेसेबां जाहैखो 635 किल'मिटार दिनैहाय जादों दे खस्थ' लानांगौलै समाव बिदिनो फैयै सहैबाय आं बेवहाय सेंग्राफोरजों एसे आड्डा मारिलांबावनोसै आरोखि बिसोरो एसे सावरायगासिनो दङ गाबोननि सासे लोगो मोनबावनांगौ महाय ए होजाबायलै नों होजाबाय नों मा दं होनदों दंखायो दनिनो जाबाय दङानो दनि दा केमेरा फ्राव जासोफिननायसै र' रेडि जखासै दा जाबाय जुजोबखाबाय जायखिजाया सफैफिनबाय नै माथो मेब्रा नांखारबावलाय दनि दङ नै ओमफ्राय ओरैहाय बड'लेण्ड आसामनालाय बड'लेण्डसो बिसिनो जोंना गाबोननि टिमा गाबोन ज' थांगोन ओमफ्राय नोंथांमोननो दा खिथाथ' आङो माहाय थांगोन होमब्ला ब्लगाखौबो दिनैनो एसेयावनो दोनथ'बाय रायजोफोर